दिनैनि बे भिडिअआ नोंथांनि मेगनाव मेगन मोदै लानानै फैगोन अनजाग्रा प्रियफोर। बेबायदि दुखु नांथावना रादाब नोंथांमोननो लानानै फैदों, जेरावहाय लाख लाख मानसिफोरा गाबनो गोनां जादों, लाख लाख मानसिफोरा सैनानै थानो गोनां जादों। बबेबा बमनि थाखाय नङा, बबेबा गावलायनायनि थाखाय नङा, बे जाहैबाय बे दुखुआव थानो गोनां जानाया जाहैबाय उदैनि थाखाय। येस अनजाग्रा प्रियफोर, ओंखाम मोनजायैनि थाखाय, आंखालनि थाखाय बिथांमोना गोबां दुखुआव थानो गोनां जादों। गोबां गथ'फोरा गाबनो गोनां जादों, गाबख्रावनो गोनां जादों। गोबां बिमा बिफाफ्रा गाबख्रावनो गोनां जादों, जेरावहाय गोबां आंखाल जादों, जानो थाखाय ओंखाम गैयि जादों। येस अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो बेबायदि रादाब लानानै फैदों। बे रादाबा नोंथांनि गोसोआव गोबां दुखुखौ लानानै फैगोन। नोंथाङा गोबां सोमोनांगोन अनजाग्रा प्रियफोर। नोंथांमोना बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। बे गासै जाथायफोरा बहा जादों, मानो जादों, माबायदि जाखो, बेफोर गासैखौबो नोंथांमोना डिटेल्सै बे भिडिअआव मोननो हागोन। अनजाग्रा प्रियफोर, बे जाथाया बबेबा बोसोराव जानानै थांनाय जाथाय नङा, रिसेन्टलि सोलिबाय थादों। बे जाथाया दायो सोलिगासिनो, जागासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, बेयावखाय नोंथांमोना भिडिअखौ नायनो बानो नाङा, जोबजासिम नायगोन। आरो लोगोसे खावलायनो हास्थायदों, सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबखौ, बोसोनखौ नोंथांमोना जेन मोनबाय थानो हायो। आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांगोन, आरो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामगोन, जेन साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा जेन बेफोर गासै बाथ्राफोरखौ मोन्थिनानै थायो एबा मोन्थियो। आरो लोगोसे बे जाहोननि थाखाय शेयार खालामगोन, जेन जों बयबो आर'जनि गेजेरजों बैफोर जायगाफोरनि थाखाय, बैफोर सुबुंफोरनि थाखाय जों जेन हेफाजाब होनो हायो। बिनि थाखायसो भिडिअखौ शेयार खालामगोन। बीते 19 महीनों से जारी ये जंग अब सिर्फ गोलियों और मिसाइलों की नहीं रही। ये जंग अब पेट और जान के बीच की लड़ाई बन चुकी है। संयुक्त राष्ट्र की एक रिपोर्ट बताती है कि गाजा में करीब 5 लाख लोग भूखमरी के कगार पर हैं, और अगर हालात नहीं बदले तो हर 5 में से एक शख्स इस संकट का शिकार हो सकता है। यानी गाजा में करीब 21 लाख लोग अकाल जैसी स्थिति में आ सकते हैं। अब ऐसा क्यों हो रहा है? क्योंकि मार्च 2025 में इजरायल ने गाजा में खाद्य और ईंधन की सप्लाई पर रोक लगा दी थी। सरकार का तर्क ये था कि इससे हमास कमजोर होगा, लेकिन इस रणनीति ने आम लोगों को तोड़ कर रख दिया। लोग भूख से लड़ रहे हैं, लोग गम और दर्द में डूबे हैं। पकवान तैयार करना, परिवार के साथ बैठकर दावत करना, इनके लिए ये सब एक ख्वाब जैसा बन गया है। लेकिन इस कहानी की एक दूसरी तस्वीर भी है। यूएन के वर्ल्ड फूड प्रोग्राम के मुताबिक गाजा से सिर्फ 40 किलोमीटर दूर इजरायल, मिस्र और जॉर्डन के गोदामों में जरूरी खाद्य सामग्री भरे पड़े हैं। लेकिन गाजा के अंदर WFP के गोदाम खाली। यहाँ ज्यादातर बेकरियां और दान से चलने वाले किचन बंद हो चुके हैं। यूएन के वर्ल्ड फूड प्रोग्राम के डायरेक्टर एंटनी रेनार्ड के मुताबिक हम पहले 10 लाख लोगों को खाना देते थे, अब मुश्किल से 2 लाख तक पहुंच पा रहे हैं। इन हालात को देखते हुए यूएन और यूरोपीय देशों ने इजरायल की गाजा पट्टी में भूखमरी और अकाल की स्थितियों से निपटने के लिए गाजा को खाना पहुंचाने पर लगी रोक को जल्द खत्म करने की मांग की है। लेकिन खैर, इन मांगों को पूरी तरह नजरअंदाज करते हुए इजरायल के प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू ने 13 मई को दिए एक बयान में कहा कि वो हमास को खत्म करने के लिए ये जंग जारी रखेंगे। दूसरी तरफ अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप ने गाजा में खाना पहुंचाने के लिए एक नई योजना का सुझाव दिया, जिसमें निजी संगठन कुछ चुनिंदा जगहों पर खाना बांटेंगे। लेकिन यूएन ने इस योजना को ये कहते हुए खारिज कर दिया कि इससे लोग भूख मिटाने के लिए अपनी जान जोखिम में डालेंगे। अब सवाल ये कि क्या हम इतने असहाय हो चुके हैं कि बच्चों की भूख भी हमें बेचैन नहीं करती? क्या मानवाधिकार सिर्फ शांति के दिनों की बातें हैं? और क्या युद्ध के वक्त इंसान नहीं रहता? अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप ने यह भी माना कि दुनिया में शायद ही कोई जगह है जहां लोगों के साथ इतना बुरा व्यवहार होता है जितना गाजा में। अब एक नजर हमास इजरायल जंग पर। 4 पॉइंट्स में आपको बताते हैं इस खूनी टकराव की पूरी कहानी। वैसे तो हमास इजरायल संघर्ष की शुरुआत साल 1948 में हुई, लेकिन 7 अक्टूबर 2023 को यह हिंसक रूप में फूटा। हमास ने इजरायल पर हमला कर 1000 से ज्यादा लोगों को मार डाला, करीब 251 लोगों को बंधक बना लिया गया। जवाबी कार्रवाई में इजरायल ने हमास पर बमबारी शुरू की और 27 अक्टूबर से जमीनी हमले शुरू किए। इजरायल ने जल्दी हमास को खत्म करने की कसम खाई, जो गाजा पर शासन करने वाला आतंकवादी संगठन है और माना जाता है कि ये ईरान के समर्थन से काम करता है। तब से लेकर अब तक करीब 61,000 से ज्यादा फिलिस्तीनी मारे जा चुके हैं, जिनमें ज्यादातर महिलाएं और बच्चे शामिल थे। इजरायल में 1200 से ज्यादा मौतें हुई हैं और गाजा की करीब 80% आबादी अब बेघर है। तो बात साफ है, ये युद्ध अब नक्शों पर नहीं, मानवीय जमीर पर लड़ा जा रहा है। बंदूकें आतंक के खिलाफ उठती हैं, भूख के खिलाफ नहीं। अगर रोटी भी हथियार बन जाए तो सवाल सिर्फ न्याय का नहीं रह जाता,
फिर सवाल ये उठता है कि हम इंसानियत को कितना सस्ता समझते हैं। थारैनो नोंथांनि गोसोआव इसेब्लाबो दुखुखौ नोंथाङा मोनदों, जेराव लाख लाख मानसिफोर, लाख लाख सुबुंफोरा ओंखाम मोनजायैनि हायरान जानो गोनां जादों आरो बे जाथाया जादों जाहैबाय गाजायाव। इएस अनजाग्रा प्रियफोर, फिलिस्टाइनाव, जेराव इजराइल आरो फिलिस्टाइन गाजा दावहा जाबाय थादों। गोबाव बोसोर सिगांनिफ्राय दावहाया जागासिनो दङ आरो बे दावहानि थाखाय इजराइला गाजानि जि फुड, जानाय लोंनाय जि साप्लाइ होयोमोन बेखौ बन्द खालामबाय। जि थाव साप्लाइ होयोमोन बे थाव साप्लाइ होनायफोरखौ बिथांमोना बन्द खालामजोबनानै होबाय आरो बिथांमोनहा दायो जानायनि आंखाल जादों। अनजाग्रा प्रियफोर, गासै 21 लाख सुबुंफोरा बे प्रब्लेमाव गोग्लैगोन होननानै बुंदों। दायो 24 लाखा गोग्लैथ'वाखै, दायो प्राय 5 लाख बेबायदि सुबुंफोरा गोग्लैनानै दङ। ख्रिस्ट'नि बिसाफोर, जोङो थोंजोङै रादाबनि गेजेरजों मोनथिनो मोनदों आरो बे गासै जाथायफोरा मानो जादों? बे जाहैबाय दावहा जानायनि थाखाय बे गासै जाथायफोरा जादों। गोबां दुखु नांथावना, जेराव उन्दै उन्दै गथ'फोर दङ, जि उन्दै उन्दै गथ'फोरा उखैनायखौ बुजिया, बिथांमोना दावहाखौ बुजिया, बिथांमोना आंखाल जानायखौ बुजिया, बिथांमोननो नांगौ केबल जानाय। नाथाय बेबायदि परिस्थितियावबो बिथांमोना हयथ' साननै सानथामजोंसो खनसे मोनजादों, मानोना बेयाव जानाय आदारनि गोबां आंखाल जानानै दङ, अभाब जानानै थाबाय। फैबाय थानाय समफोराव माबायदि जागोन जों बेखौ मोनथिया। नाथाय ख्रिस्ट'नि बिसाफोर, बेफोर गासै जाथायफोरखौ नुनायनि गेजेरजों आङो नोंथांमोननो जिसु ख्रिस्ट'आ बुंनानै गालांनाय भबिष्यतबाणीखौसो नोंथांमोननो दिन्थिनानै होनो नागिरदों, जेन बेफोर गासै जाथायफोरखौ नुनायनि गेजेरजों माबा मोनसे सोलोंनो हायो आरो जोंबो जेन माबा मोनसे सांग्रां जानानै थानो हायो। बे बिसयनि थाखाय आङो नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ लानानै फैदों, जेराव बुहुमनि गोबां रोखोमनि रादाबफोरखौबो जोङो मोनथिनो नांगौ, जेराव गासै जाथायफोरखौ जिसु ख्रिस्ट'आ अलरेडि रोजा रोजा बोसोर सिगां जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बुहुमाव दङमोन बै समाव बुंनानै दोनखादोंमोन, जों जेन बै बाथ्राखौ बावनानै थाङा। जेराव माथाइनि 24:7 सिरियाव जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेलाफोरनो अलिभ हाजोआव बे बाथ्राखौ बुंदोंमोन, मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिनि जेंना, मोनसे रायजोआ गुबुन रायजोनि जेंना सिखांगोन, जायगा जायगा बांग्रिं मावनाय आरो आंखाल जागोन। माथाइनि 24:7 सिरियाव मा बुंदों? आंखाल जागोन। मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिनि जेंना, मोनसे रायजोआ गुबुन मोनसे रायजोनि जेंना सिखांगोन, आंखाल जागोन। मानोना गोबां गिदिर गिदिर दावहा जाबाय आरो बै दावहानि थाखाय गोबां आंखालफोरा फैगोन। दिनै थारैनो जोङो गाजायाव बे जाथायखौ नुनो मोनदों। इएस अनजाग्रा प्रियफोर, गाजायाव दिनै जोङो नुनो मोनदों लाख लाख सुबुंफोरा आंखालनि थाखाय मोनजायाखै, गोबां दुखुआव थानो गोनां जादों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै बे जाथाया जादों, जि जाथायखौ जिसु ख्रिस्ट'आ अलिभ हाजोआव गावनि सेलाफोरनो रोजा रोजा बोसोर सिगां सोरगो रायजोआव जिसु ख्रिस्ट'आ थांफिनैनि आवगायावनो बे बाथ्राखौ बुंनानै गालांखादों, जे आरो बियो माब्ला जागोन, बे जाथायफोरा मानो जागोन? बे जानायनि जाहोनानो जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ बुहुमाव फिन नैथि बारनि थाखाय नोंखौ आंखौ लांनो फैगोननि सिगां जानो गोनां जाथायफोर। जिसु ख्रिस्ट'नियाव गावनि सेलाफोरा सोंदोंमोन जे बुहुमनि जोबनाया माब्ला जागोन आरो नोंनि फैफिननाया माब्ला जागोन होननानै, आरो बै समावनो जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ गावनि सायख'जानाय सेलाफोरनो बुंदोंमोन दि आं फैनायनि सिगांनो गुबुन मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिनि जेंना गसंगोन, मोनसे रायजोआ गुबुन मोनसे रायजोनि जेंना गसंगोन। डेट मिन्स दावहा जागोन आरो गोबां रोखोमनि जाथायफोर जागोन। बिनि अनगायैबो आंखाल जागोन होननानै जिसु ख्रिस्ट'आ मोनथिहोदों, जे फैबाय थानाय समाव आं फैयिनि सिगां आंखाल जागोन होननानै। दिनै गाजानि बे जाथाया दिनै जिसु ख्रिस्ट'नि बुंनाया सैथो जादोंना जायाखै? अनजाग्रा प्रियफोर, जि गाजायाव दायो जागासिनो दङ, इजराइल आरो गाजानि गेजेराव जिथु दावहा जादोंमोन, फिलिस्टाइननि गेजेराव जि दावहा जादोंमोन, बे दावहानि थाखाय दिनै गेदेर आंखाल जादों, जेरावहाय 21 लाख सुबुंफोरा बे प्रब्लेमाव सैनांगोन होननानै रादाबा मोनथिहोदों। दायो 21 थाङाखै, नाथाय माखासे साननि उनाव जुदि समाधान जायाब्ला, प्रब्लेम्सफोरखौ जुदि सल्भ खालामाब्ला, माखासे साननि उनाव 21 लाख सुबुङा जानाय आदारनि थाखाय सैसोनो गोनां जागोन आरो बेजों लोगोसे गोबां मानसिफोरा थैगोन बे आंखालनि थाखाय। आरो बे बिषयाव बाइबेला बेखौ बुंदों जे गोबां मानसिफोरा थैम्रुंनाय जागोन होननानै जिसु ख्रिस्ट'आ मोनथिहोदों।
ख्रिस्ट'नि बिसाफोर बेफोर गासै जाथायफोरा जिसु ख्रिस्ट'नि फैनायनि सिगां जाथाया बेफोर जाथाया जागोन आरो दिनै जोंखौ बेखौनो गोसोखांहोनो होदों बा गोसोखांहोदों जे फैगोन जिसु ख्रिस्ट'नि फैनो गोनाङा खाथिनिख्रुइ खाथि जागासिनो दङ जायरा प्रियफोर बेयावखायनो बेफोरबायदि जाथायफोरखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ दा बेयावखायनो ख्रिस्ट'नि बिसाफोर बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों जोंबो जेन सांग्रां जायो आरो बे सांग्राङा मा आत्मिक जिउनि सांग्रां जिसु ख्रिस्ट'नियाव फिन गिदिंफिननाय सोरबाया जुदि दासिमबो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनो रोङाखैब्ला मोनथियाखैब्ला जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदो मानोना जिसु ख्रिस्ट'आ नोंथांखौ आंखौ लांनो थाखाय फैफिनगासिनो दङ बिनि थाखाय जोङो जिसु ख्रिस्ट'खौ गोख्रै नाजावनांगौ आरो जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनानैबो दासिमबो जुदि परिबर्तन जायाखैब्ला गोसो सोलायाखैब्ला गोसो सोलायदो मानोना बबे मुगायाव जिसु ख्रिस्ट'आ फैगोन जों बेखौ मोनथिया दा बेवहाय जों सिरि मोननानै थानो नांगोन आरो बेजोंनो लोगोसे खावलायनो हास्थायदों अननानै आर'ज खालामगोन गाजायाव जि समस्याया जादों जेंनाया जादों जेन बिनि समाधाना गोख्रै जायो जेरावहाय गोबां ओंखाम मोनजायै आंखालाव थानो गोनां जादों उखैनानै थानो गोनां जादों बे जेंनाया जेन गोख्रैनो समाधान जायो बिनि थाखाय अननानै आर'ज खालामदो आरो लोगोसे भिडिअखौ साफ्रोमनोबो शेयार खालामगोन जेन साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा बे बिषयाव आर'ज खालामनो हायो दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ